खुलुमबाय रायजोफोर आं बे समाव मोनसे आपडेट लानानै फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय रायजोफोर गोदो गोदायनिफ्रायनो बर' हारिया बर' रायजो राजाफोरा बामोनफोरजों हारसाफोरजों गादबनानै दोनजाबोदोंमोन नासय जाबोदोंमोन मुगै जादोंमोन बे गादबनानै दोनजानाय नासय जानाय आरो मुगै जानायनिफ्राय उदां मोननो थाखाय उदां जानो थाखाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा बर' रायजो राजाफोरखौ लानानै आलादा बड'लेण्डनि थाखाय सोमावसारदोंमोन बे जोबथा मोनसे थांखि लानांसिगौ गोसोखौ माने क्लियार खालामनानै जोङो आन्दलनाव ओंखारबोनांसिगौ आरो जोंनि थांखिखौ हाजार हाजार जोंनि हौवा हिनजाव गथ' गथाय बयबो बोराय बेन्थ सेंग्रा सिख्ला लैहोर लैहोर हाजार हाजार खस्थ' दुखु जारला बेफोरखौ सहायनायनि थाखाय आरो जातिनि थांनाय थैनायनि हाबायाव बारसोमनायनि थाखाय बर' माहारिखौ मोनसे गेदेमा माहारि हिसाबै बुहुमाव गायसननायनि थाखाय बे सुबुंनि जांख्रिखांनाय बे सुबुंनि जांख्रिखांनायाव नोंथांमोना बयबो लैहोर लैहोर बाहागो लाफैनायनि थाखाय आङो नोंथांमोननो बयनोबो खर'गंलायै जांख्रिथायारि मोनसे अभिनन्दन साबायखर बावहरनाय जाबाय खर'गंलायै खालामनो थाखाय जांख्रिखांनो नोंथांमोना बयबो हौवा हिनजाव जांख्रिखां बोराय बेन्थ जांख्रिखां सेंग्रा सिख्ला जांख्रिखां गथ' गथाय बयबो जांख्रिखां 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 बै समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि लामा दिन्थिनायावनो बिथांनि थांखिजोंनो बर' रायजो राजाफोरा आलादा बड'लेण्डनि थाखाय सोमावसारबोगासिनो दङमोन नाथाय फैयै फैयै 2020 मायथाइयाव बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनाव जोङो नुनो मोनबाय गोदो गोदाय बामोनफोरा हारसाफ्रा जेरै बर' हारिखौ थगाय थसि फुस्लाय फुस्लाय बायदि बाथ्रा बुंनानै गावसोरनि सिङाव एबा गावसोरनि आथिं सिङाव लांदोंमोन ঠিক बेबायदिनो বিটিআর গোজন গ্রেপ্তার জাখাংনাयनि উনাव ঠিক আছে মই সারা অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী বিটিচিৰ মই মুখ্যমন্ত্ৰী বুজি পালে না নাই আমাৰ কিছুমানে খুদে বিটিচি মানে কি বিটিচি মানে অসমৰ চিৰাং জিলা কোকৰাঝাৰ জিলা বাক্সা জিলা তামুলপুৰ জিলা বিটিচিৰ মুখ্যমন্ত্ৰী ময়েই আৰু অসমৰো মুখ্যমন্ত্ৰী ময়েই বেলেগ মানুহ কোনো নাই আমাৰ रायजोफोर नाथाय दिनै जों मा खोनानो मोनखो खुद आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनो गावनि खुगाजोंनो बुंनानै लाबाय गावलायनो आसामनिबो गिबि मन्त्रि आरो बिटिआरनिबो चिफ बिटिआरखौ गावसो सालायदों होननानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङानो गावनो गावनि खुगाजों रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंनानै लाबाय अब्लालाय प्रमद बर' बिथाङालाय सोर मानगोनां प्रमद बर' बिथाङा हेमन्त बिश्व शर्मानि सुकिदारसो जाबाय नामा मानगोनां प्रमद बर' बिथाङा दिनै लाजिनांगौ दिनै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा दिनै रायजो राजाफोरनि सिगाङाव मा बुंनानै लादों आंनि बायदिबाथ' प्रमद बर' बिथाङा हेमन्त बिश्व शर्मानि सुकिदार होननानैसो आं दिनैनिफ्राय सानबाय रायजोफोर थारैनो बामोनासो एबा हारसाफ्रासो बिटिआरखौबो सालायनायखौ जों दिनै रोखा नुहुरबाय रायजोफोर गोदो मामोन बै गोदोनि काहिनियानो एबा जाथायानो दिनै जानो थांगासिनो दङ गोदो बामोनफ्रा बर' हारिखौ बर' रायजो राजाफोरखौ थगायनानै गावसिनि आथिं सिङाव जेरै लांदोंमोन थिग बेबायदिनो मोनखानाय बर'नि माखासे पावारफोरखौ दिनै हारसाफ्रा बामोनफ्रा फिन आरो थगायनानै गावसोरनि आथिं सिङाव लांनायखौसो जों दिनै नुनो मोनदों रायजोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा रायजो राजाफोरनि सिगाङाव मा बुंनानै लादों नोंथांमोना जोबजासिम नाय आरो भिडिअखौ नायखांनायनि उनाव नोंथांमोना कमेन्ट बक्सआवहाय कमेन्ट खालामनो दाबाव ঠিক আছে মই সারা অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী বিটিচিৰ মই মুখ্যমন্ত্ৰী
বুজি পালে নে নাই? আমাৰ কিছুমানে সোধে বিটিচি মানে কি? বিটিচি মানে অসমৰ চিৰাং জিলা, কোকৰাঝাৰ জিলা, বাক্সা জিলা, তামুলপুৰ জিলা। বিটিচিৰো মুখ্যমন্ত্ৰী ময়েই আৰু অসমৰো মুখ্যমন্ত্ৰী ময়েই, বেলেগ মানুহ কোনো নাই। আমাৰ বিটিচিটো চাকৰি ওলাই, অসম চৰকাৰতো চাকৰি ওলাই, আৰু অসমৰ চাকৰিত বিটিচি লৰায়ো চাকৰি পাব পাৰে। বুজি পালে? আৰু এই কাৰণে আমাৰ ল'ৰা ছোৱালীক মই আহ্বান জনাম যে চৰকাৰী চাকৰি ওলাব, আপোনালোক সকলোৱে চৰকাৰী চাকৰি আৰু কৰ্ম সংস্থাপনৰ সুবিধাৰ কাৰণে আপোনালোকে আমাৰ ট্ৰেক্টৰৰ ছবিত আপোনালোকে ভোট দিব লাগিব। শ্ৰদ্ধা ৰাইজ, অৰুণোদয় আঁচনি কিমানে পোৱা নাই? কিমানে পোৱা নাই? পিছফালৰ পৰা মাইকৰ আৱাজটো গৈ আছে নে নাই? পোৱা নাই? এতিয়া লাগে নে নালাগে? লাগে নে নালাগে? লাগে। কোনে দিব পাৰিব? নাঙলে নে মই? কোনে দিব পাৰিব? নাঙলে নে মামাই? মামাই দিব পাৰিব নে নাঙলে দিব পাৰিব? কোনে মামাই দিব পাৰিব? নাঙলে দিব পাৰিব? নাঙলে দিব পাৰিব? মামাই দিব পাৰিব। আৰু মামাই আজি কথা দিছে 20 দিন সকলো পৰিয়ালকে এটাকৈ অৰুণোদয় আঁচনি দিয়া হ'ব। হ'ব? আজি আপোনালোকে লিখি লওক যে 20 দিন যিমান পৰিয়াল আছে সকলো পৰিয়ালকে মামাই এটাকৈ অৰুণোদয় দিব।